क'क्राझार नोगोरनिफ्राय निउज लाइभ खौरां बिजोंनि गागि खौरांगिरि जायख्लं ब्रह्मनि अनजालि बिसि चित्रा बसुमतारिया किडनि जेंना सोमजिनायनि जाउनाव थांनाय 6 जुननिफ्रायनो कलकातानि रबीन्द्रनाथ टैगोर इंटरनेशनल इंस्टीट्यूट कार्डियक साइंस नेफ्रोलॉजी डिपार्टमेंट देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बे समाव देहा फाहामगिरि डॉक्टर DS रायआ थाबैनो किडनी ट्रान्सप्लान्ट खालामनो थाखाय बिथोन होदों। बेराफारसे किडनी ट्रान्सप्लान्ट खालामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानायलाय रांखान्थिनि आंखालजों मोगा-मोगि जानांगासिनो दं। बेनिखायनो सुबुं अनफावरि गोसोनि सुबुंफोरनिफ्राय बिथां जायख्लं ब्रह्मनि अनजालि बिसि चित्रानि गाहाम देहा फाहामथायनि थाखाय जा हायो रांनि अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। नैबे एकाउन्ट नम्बरनि गेजेरजों अनसुंथाइ हरनो हागोन। जायख्लं ब्रह्म एकाउन्ट नम्बर 3103715038 IFSC SBI N 000119 सोरबाफोर खौरां लानो थाखाय 9531071723 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। थाखो जेसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ ईस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ ईस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ ईस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इंजीनियरिंग मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।